थैखामोन आबोथ' गुबुनाव थैखा अलरेडि थैफैखा आइसब जरना बुनिया जे भेंटिलेसन जे मेचिन आबो थैखौ आबोरो बेबांनो अबं पाइखाखा माने अंका बोनो पार्टी बुंगो फुरुन चिमिसिन हमो पार्टी मुंके 25 तारिख नंखना शुक्रबारनि हरनि गतना तिनी बाय सालबोसिन याबलो तिनी बाय आ शुक्रबार रम फाखा तिनी के तिनी फुंग बाय के 8 दिन से खबजाक माना हैना तो 8 दिन बाहाय गतना नि जरा गतनि फुंगों को बने लांमा चखता फुंगों को लांमा चमन सुनो रिपोर्ट देखता आइसो तो डाक्टर बोरिया तिनी लांमा तो तिनी हाति बारसा लाइ थांगा सेबिनि लांमा बसाय थाखादा रबना थंसे किखलि खालाम मालिया ओमफ्राय ओ पार्टी मुनते नो ताम जास्टिस मानखा आबो किजा साइखा जों तो बनि पार्टी मुनते बा बन जारा नायके जे बुनाय जों बनि ति जों ताव फन बा जास्टिस मायाखौ ता जों अलरेडी थानो तो एफआईआर खाजा ओंखे थाना रक ताबो बो बाहाय सामखाय ताव थाना दानिनो थानिनो ताय कयेकटा जे बुनाय रंनि बुमो तो अलरेडी न मानखा ताय फटो बाबा हायखनो जों नको तो मोबाइल लगो ताबो थाना रक बाबा हाय स्टेम हनाबा जों साइमिया जतता जों बरं थानि याफार रिजाकबा अब हाय सलि तंसा खरो बुसु मुगै एफआईआर खाजा एफआईआर खाजामन खाय अब तो 3 जन मुगै एफआईआर खालाजाखा माने पार्टी मुंखायो हरो जे इ फुना सब बरं बुरनि आव साइमान सुखादा याबो केते याबो साइमान सुमाने खायके बायके जे थायो बरनो बुइ तंफरो आ जे बुजांनाय व्यक्ति खरनो थानियलताय गथारनो बुनाय बरनो बुइ तंमाने जरावो नंनाय आबो बरबो तो जों थानारावबो थांनाय बर साइकेरि माने जों नुखा जोंनो बरं बुमा जागा जों नुखा बुनायनोबो नुखा दा जों व्यक्ति आरो जेहेतु पार्टी मान गानाबो 10 नक थामानबा 10 नक थांनि बर तैरगो नाहारे खानेबो याबो हायके बरनो तो सबाय हकाबो हायके दा थानाराव कि नरम जादो जानो फाबा बर साइड मान होता जे फुना थिकाने ताब आं निजि तो साया पाहायबो सिनि जे बाराने बर थानाबो इनफरमेशन राहने खासिन सावता बर फाइनाल हने त कग्रे हनो अब आं व्यक्ति बो कक साजाके कल खाजेबा नोंथां माबोन बागै खासे क्लियर खाय सावरि मानिया ना ताबो सब जरा से थानियल ना त बन दन मालांनि या फियाबा ओ बुनाय र कि बर न गने तंबाय तो तामनि बागै बर न किलो माने ओ पिएस अफ प्रब्लेम माइना फटाबो फानो जों पिएस उसगां मो थांका आं एक्जेक्ट टाइम दमालिया उसगां समबार ना किसा अब हायना जों पिएस थांगो सालायके न गाब दासो जरा ताम एरेस्ट खालायमाया माने बरबो हनो जों सिन काम जों खालाय दङ तामनि हिंखाय जे बनाय व्यक्ति बरबो खारजा आबन बागै जों कोन एरेस्ट खायनायाखौ हिंखाय अब हायराव बरबो कक रै दङता जों खालायना दङ छाव ताबो ताबो बर खादा खायखायाबो ताबो बरनि बेफार बरनि थायो बरनि दायित्व बाबो हाय सलि दङता आरते किसे कइनो आबो बरक जत जागा बरनि सोशल मीडिया फटो नुगा जे नुगै तंना आमसे बा लुकुरो ताम बंनो ताम थानाय जे ओ बनाय व्यक्ति न आं आबो न कयनो मुसुङो जानि पाराफानो तंथो जानि देशफानो तंथो आबो न कयनो चिनि कुंथाय बारानो बिसास का साना चिनि तिब्रासा बसनो बाहिके ओ केस हंखाय जत साइमानो अबश्य सेंग्रा केस लिया बाहिके जों बरं मुनचो साइमानो ओ मुंसा सैतंगा फनसे बुका हंखाय दय लांमा सया हायपन बरं मुनचो जों हासाकाव पसो पाइके हयतो बरं मुनचो जोंनो जतन से कतन वानसो जोंनिनो जतन गियान ओ गियान गोनां बिसिसे अब हायके बर सामुं देरारि तनखाय आं आबो न कयनो जे साजागो फनंथो बरन रमनाने बागै जे नगै तंनाय जा रमै मेखाय ताय कायसे बरन जानो थ ए बर चिनि एरियाव फाइजाक बो तारम तो बास आबो बिनि लखाय बिनि बंखनाय क खंखाय बो जे अन्य बरन जिनि सिनजारो तंथो आनि एरियाव जे ओ थानिया जायगा थानो बुनाय आनि एरियाव नगो आबन बागै नरन जानो हनै बर गोरोंसो पुलिस स्टेशन जानो खते तेव काहामनो बै जों पाब्लिक बो जों जे जागा नगो जों मत रमनाय आबो कुइको जों रमने पर जों थानानो याफाने बाहाय जेहेतु बन बंगो अलरेडी केस एफआईआर खालायजांखाय आबो थानानो जों याफारने हने जों वानस थाय आं पाब्लिक रबाबो कयनाय नर जे जागो फाना नुकथुम रमै माखा रमदि बास पिएस फन जानो बे ताय सिनि कांगाम थाय जत नंग सिनजा बाय बन तंखाय बरन जानोखाय न हामनाय ना वानस थाना रमने किन रब जरा रब मे देस नि बंग रमदि बा बर रम मालिया नंगा किन ताम खलायनाय बा नर साखसा पाल कामिनि बर न खलायसनाय आबो हेर आवाबो ना माने कोन बायके हमले थाना तो बो साइते सम कक सालके बन मा सम थाङै कक साइ काका कक सालके नर ताफन थाम एरेस खालायनाया फैमेया जोंनो नर जुदि एरेस खायमे अंके जोंनो याकारे दे के बर गोजल जाव थाना साव अंके नर आसे को जों याखाना जाखन नर जोंनो ताहने एफआईआर खालाय
after boro ko te kisi saujai bandai ja tong abo tong saimai ya bong bising ko jodone bandai to hangka bo police proshashan ni abo sayang nai abo hayang wancho gotha hangka jeng boro aro salakya norok jeng kok redi osudini bisingo boro na arrest khaina hannai jeng abo sabor abo bo tapu dar jeng kono kok riya para rogo thangai bongni para to bunai rongni para to nok sini ka bolja ko ke ar thangai rogo de nok kini khana rogo hoi sei rok na rogo abo rok hoisoi hingkai to jeng ani ব্যক্তিগত wansman hingka jehetu ani afarja jeng nangka thana ma cheng kok salai boro tam ek chana hanna haya abon pore kha chini jeng bo thanel to already dead dong pajak abon pore chini to tai jora nasina korikha thara thangna a jora to korikha abon bagai jeng tabo thanao jeng chini o je tini boni samung paiman pore jeng koidin pore jeng stem na hanai jeng thana thang kok sana jeng thanna kha deputation khlainai abon pore thana tamo kok re jeng abo kisisa borni bising te khana chana ka thanele ang kha boni je khlai boni thanele bo phani boni bota